खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ गोमाना थानाय 4 बोसोरनि गथ'खौ मोनबाय। दिनै फुंबिलियाव गोमाना थानाय दैसा बसुमतारीखौ फुख्रियाव गबनानै थानाय जिउ गैयै थासारियाव मोननो हायो। मख'नो गोनांदि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलिनि खग्रा कसारी गामिनि थागिबि खुंसार बसुमतारी आरो माइनावस्रि बसुमतारीनि 4 बोसोरनि फिसाज्ला दैसां बसुमतारीया मैया बेलासिनि 2 रिंगानिफ्राय गोमाना दंमोन। सासे बर' सुबुंनि बाइकखौ सिनाय मोनै दुथांफोरा खावना लांदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रायनादाब्रि उजनफरा गामिनि अरुण कुमार मोसाहारिनि फिसाज्ला मोगथां मोसाहारिनि गोसोम गाबनि AS16 G1164 नाम्बारनि पालसार 180 बाइकखौ थांनाय बृहस्पतिबार खालि मोनाबिलि 5 रिंगा 40 मिनिट समाव गौरां पार्कनि दखान सेराव लाखिना दोनथ'नाय समावनो सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा खावना लांदों। सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 8136051956 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय बाइक बिगोमाया खावलायदों। बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो गोजोन गैयै थासारि। माब्लाबा न'आव हाबनानै रां रुफा लुथिनाय, माब्लाबा हाथियारजों गाग्लोबनाय, माब्लाबा दखान गलाफोराव हाबनानै सिखाव खावनाय बायदि जाथाय जाफ्लेबाय थानायखौ थांनाय माखासे दाननिफ्रायनो नुनो मोन्दों। बेबादिनो बिटिआरआव सासे बर' आइजोखौ सिनाय मोनै दुथांफोरा गावथारना गालांदों। चिरां बाक्सा सिमानि फानबारि थानानि सिङाव थानाय बैग्रिगुरि गामियाव सासे बर' आइजोखौ गुलि गावना बुथारदों। थांनाय मोनाबिलिनि 6 रिंगासो समाव बे गुलि गावनाय जाथाया जादों। बैग्रिगुरि गामिनि मेब्र बर'नि बिसि 65 बोसोर बैसोनि अन्तर बर' मुंनि आइजोखौ गुलि गावनानै जिउ फोजोबो सिनाय मोनै दुथांफोरा। बर' आइजोखौ बिखा बाहागोआव गुलि गावना बुथारो होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि सायाव पुलिस बिफाना गोख्रोङै नायबिजिरनायखौ जागायबाय। चिरां जिल्लानि फानबारियाव सासे बर' बिमाखौ गुलि गावना बुथारनाय जाथायखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर', MLA लरेन्स इस्लारि आरो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गोख्रों रावजों निन्दा खालामदों। बे जाथायनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बुंदों, जाय दुथांफोरा बेबायदि हाबा मावगासिनो बिसोरो आयेननि नोजोरनिफ्राय बारग'आ। दुथांफोरा गावनि खहाखौसो गावनो लिंनानै लाबोदों होनना फोरमायनायजों लोगोसे गोख्रों रावजों सोंखारिदों। बिनि अनगायैबो बे जाथायनि सायाव MLA लरेन्स इस्लारिया गोख्रों निन्दा खालामनायजों लोगोसे दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनो थाखाय खावलायो। लोगोसे एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बे जाथायखौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे गोख्रों निन्दा खालामो आरो बे जाथायजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ पुलिस खुंथाया थाबैनो नागिरनानै गोख्रों साजा होनांगौनि पुलिस बिफानखौ खावलायो। हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि सायाव गर्जन मोसाहारिनि बेरफुसार बिबुंथि। बिटिसिआव हाग्रामाया खस्थ' खालामनानै 6 सिडिउलनि दारै गोहोगोरा गोरोबथा खालामदोंमोन। नाथाय बिटिआर सुक्ति खालामनानै बिफोरो गोसो जाबाय। थाखानाय बिफानफोरखौ सेजाबाय। दिनैनि दिनाव बिथा गैयैसो जालांबाय। खोनादों प्रमद बर'आ MP जासिगोन आरो हाग्रामाया बिटिसिआव फैफिनसिगोन। अब्ला बिथांमोना दिनै BJPजों खाजाखानाय BJPनि लहानि जिनज्रि नागपुराव बानायनाय बे लहानि जिनज्रिजों हाग्रामा महिलारि बिथाङाबो खाजाखानाय आरो प्रमद बर'आबो खाजाखानाय। BJPआ ओरैनो हगारा, आखाइयावबो खाग्रबगोनसो। बेखौ नायोब्ला गाबोन समफोर BPFआबो गैया जासिगोन आरो UPPLआबो गैया जासिगोन। बे समाव BTCनि बाथ्राबो फैला। बिटिआरखौ सोर सालायगोन? BJPआ सालायगोन नामा? BJPनि कनसेप्टआ आलादा। बेखायनो डुवार्स फैनानै पेकआप खालामोब्ला देरसिनबो जाहैबाय आरो गुवारबो जाहैबाय। बे हिसाबै डुवार्सनि कनसेप्टखौसो दिनैनि दिनाव साबसिन नुबाय होनना फोरमायथियो। अरुणाचल प्रदेशनि मुंदांखा देंखोगिरि रितु रिबाया UPPL दोलोनि जथुम्मायाव बाहागो लानो थाखाय दिनै गुवाहाटी बिरखं गाथोनाव सफैबाय। मख'नो गोनांदि क'क्राझार सहरनि साखाथि चन्द्रपारा जौगालु फोथाराव UPPL दोलोनि 33 बोसोरसालिया जथुम्मानि जोबथा सान थामहिनबा गाबोन 13 नभेम्बराव बाहागो लागोन रितु रिबाया। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।